হাইকোর্টত এপেল কৰিম আৰু আজীৱন জেলত থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব। কিবা এটা কৈ দিয়ক। रायजोफोर खुलुमबाय आंनि बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो आरोबाव ओरैबायदि मोनसे भिडिअखौ लानानै फैदों जायखौहाय आङो बुंनो होननानै सानाखैमोन, नाथाय गोबां इउटुबार्सफोरनि आरो ससियेल मिडियाफोरनि गेजेरजोंहाय आं बे भिडिअखौ नुनो मोनदों। रायजोफोर जायफ्रा बर' हारिनि थाखायनो 34 बोसोर दावहा नांदोंमोन, आखायाव अस्त्र लानानै बर' हारिखौ रैखा होनो, बर' हारिनि राव आसार खान्थि धोरोम गासैखौबो रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोना 34 बोसोर दावहा नांदोंमोन। बैसोर बायदि मानसिया दिनैहाय गावनि हारिखौहाय नागारनानै गुबुन हारिनि पार्टियावहाय जइन जानायखौ जोङो माब्लाबाबो बेफोरबायदि जानायखौ हास्थाया। रायजो राजा साफ्रोमबो हास्थाया। आं सानो बिथांमोना दावहा नांदों बर' हारिनि थाखाय, नाथाय गुबुन हारिनि थाखाय नङा। अब्ला बै एक्स एनडेपि जायफ्रा बिजेपि पार्टियाव हाबबाय, बैसोर बायदि मानसिया गावनि उदैखौ सुफुंनो थाखायसो आखायाव अस्त्र लानानै 34 इयार्स दावहा नांदोंमोन नामा? जुदि बेफोरबायदि नेशनेल पार्टिजोंहाय सापर्ट खालामोमोनब्ला, सापर्ट जाहैयोमोनब्ला, बिथांमोना बर' हारिनि थाखाय नांनांगौनि गोनांथियानो गैया। आखायाव अस्त्र लानानै हाग्रायाव खारनो गोनाङानो नङा। दिनै जोङो बेसेबां दुखुनांथाव, माखासे एक्स एनडेपिफ्रा गावनि हारिनि पार्टिखौ नागारनानैहाय गुबुन हारिनि पार्टियावसो हाबदों। बैसोर बादिनि साननाया बेसेबां थौले गोसो। रायजो राजा नोंथांमोन, जोङो नुनो मोनदों बर' हारिनावनो मोननै पार्टि दङ, मोनसेया बिपिएफ, मोनसेया इउपिपिएफ। मोननैनि गेजेराव बबेबा मोनसेखौ नोंथाङा सायख'नानैहाय जुगदान खालामनानै खामानि मावनो हागौमोन, नाथाय बै हारसा हारसानि पार्टियावहाय नोंथाङा माबोरै हाबदों? हारसाफ्रा जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौहाय सुफुंनानै होदों ना? बै नेशनेल पार्टि कंग्रेस बिजेपि बिथांमोना नोंथांमोननि जि माखासे लोगोफोर दिनैहाय जेलाव दङ 61 जन, बिथांमोनखौहाय जेलनिफ्राय बख'नायावहाय सापर्ट खालामदों नामा? आं साननो खालामा। जुदि नोंथांमोना गावनि हारिनि पार्टियावहाय जुगदान खालामनानै सापर्ट खालामलायनानै खौसेयै खामानि मावोब्लासो बैसोर बायदि जेलाव थानाय मानसिखौहाय जोंनि बर' हारिया रेहाय खालामनो हागोन, नङाब्ला माब्लाबाबो हानाय नङा। दा जों नुनो मोनबाय रायजोफोर, माखासे एक्स एनडेपिफ्रा बिजेपियाव हाबबाय। दिनै जायफ्रा बिजेपियाव हाबाखै, जायफ्रा नेशनेल पार्टिखौ सापर्ट खालामाखै, बिथांमोना आरोबाव थांनाय नङा होननानैहाय आं सानो। जोङो बर' हारिनि थाखाय नांदोंब्ला बर' हारिजोंनो लोब्बा लाखिनानै बर' हारिखौ सापर्ट खालामो, गुबुन पार्टिखौहाय सापर्ट खालामनो गोनांथि गैया। जायया नेशनेल पार्टियाव हाबो, बिजेपि कंग्रेसाव हाबो, बिथांमोना गावनि हारिखौनो फानग्रा मोनसे, बिथांमोना गावनि हारिखौनो फानग्रा सासे व्यक्ति, आरो बिनि अनगा जेबो गैया। नेशनेल पार्टिया जोंनि बर' हारिखौहाय गांनाय उखैनायनि जेबो सोमोन्दो लाखिया। रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय जुदि एक्स एनडेपि बिथांमोना सोलिबाय थानाय भटनिंजोंहाय लोगो नांनानैहाय बै जेलाव थानाय मानसिफोरखौहाय बख'नो थाखाय हास्थायोमोनब्ला, बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामोमोनब्ला, बिथांमोनजों गोरोबनानै खामानि मावोमोनब्ला, जानो हागौ जेलाव थानाय जायफ्रा केडार्सफोर बिथांमोनाबो गगौमोन। नाथाय जेलाव थानाय केडार्सफोरखौ लानानै गोबां पलिटिक्सजों गेलेनायखौ जों नुनो मोनो।
दिनै जेलाव थानांनायफोरखौ लानानै बर' हारिनि सोलिबाय थानाय सरखार बिथांमोनजोंहाय एगेन्स्ट बिरुद्धि जानायखौसो जों नुनो मोनगासिनो। अब्लालाय माब्रैथो गभर्नमेन्टआलाय बेफोरबायदि जेलाव थानाय मानसिफोरनि थाखाय खामानि मावो, जेरावहाय बिथांमोननि लोगोफ्रा बिथांमोननि ग्रुपआ गभर्नमेन्टखौनो मोजां मोनखायाब्ला, सरखारखौनो हामजाखायाब्ला, अब्ला बे सरखारा बैसोरनि थाखाय खामानि मावनो माबोरै गोसो जानो? दिनैहाय आंनि साननाया बेनो, जुदि नोंथांमोना एक्स एनडेबि आरो एनडेबि जायफ्रा जेलावहाय जोबनानै दोनजादों बैसोरखौहाय जुदि बख'नो हास्थायोब्ला नोंसोर सरखारजों मेलायनानै खामानि माव। सरखारनि बिरुद्धि दाजा। सरखारनि बिरुद्धि जायोब्ला बेनिफ्राय बांसिन आरोबाव बिथांमोना नोंथांमोनखौहाय नेग्लेक्ट खालामगोन। सानदों जानो हागौ सोरबाया एक्सपायार जालांनाय एक्स भारत सरखारनि जायफ्रा बिपिएफ गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोर, बैसोर बायदि सरकारा जुदि गोदान सरकार सालायबावोब्ला बैसोर बायदि जेलाव थानाय मानसि जायफ्रा केडारफोर दुखुथिया सुबुंफोरखौहाय रेहाय खालामगोन। नेबा न' माब्लाबाबो बिसोरो रायजोफोर नोंथांमोनानो नुगासिनो दङ भिडिअ'आवहाय। दिनै आंनि साननाया बेनो, जुदि रायजो राजाया आरो नोंथांमोना बै जेलाव थानाय एनडेबि बिदा फंबाय केडार्सफोरखौहाय बख'जानायखौ हास्थायदोंब्ला नोंथांमोना ज' जानानै जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफ्रा 35 लाख पपुलेशन सुबुंफ्रा एरिया बाय एरिया ज' जानानै जुदि सोमावसारोब्ला बै जेलाव जोबजानाय सुबुंफोरखौहाय जोङो बख'नो हागोन। भारत सरकार आसाम सरकारनि थाखाय एकटआव होनाय मथे जोङो जुदि बैसोर बायदि सुबुंनि थाखाय पाकिस्तानफोर बायदि मणिपुरिफोर बायदि जोङो मेम'रेन्डाम होनानै जुदि स्ल'गान खालामोब्ला, जोङो सोमावसारोब्ला, जेलाव थानाङैफोरनि थाखाय जुदि हांगार स्ट्राइक खालामोब्ला, लामा जिरायथेयोब्ला, राजा लामाखौहाय जथेयोब्ला, अब्ला निस्सय भारत सरकार आसाम सरकारा खर'आवहाय नांगोन, नङाब्ला माब्लाबाबो नांनाय नङा। बेखौ माबोरै मावनांगोन? साफ्रोमबो बर' सुबुं हारिया बेखौहाय ज' जानानै मावनांगोन, नङाब्ला जेबो खालामनो हाया। बेनोल' मोनसे राहा बर' हारिनि थाखाय। जेलाव जोबजानायखौनो जुदि सानदोंब्ला रायजोफोर, आंनि बुंनाय रावा जुदि गेरेन्थिब्ला, सोरनिबा थाखाय गेरेन्थि जाबायब्ला प्लिज आंखौ निमाहा हो। आरो जुदि बे रावा नोंथांमोननि थाखाय मोजां होननानै सानदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो, जेन' भिडिअ'आ बयनिबो सिगाङाव नुजाहैनाय बायदि। रायजोफोर, आं भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जायफ्रा जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।